दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि साउथ गुवाहाटी प्राइमारि बर' साहित्य सभानि मावख'आव मोनसे खौसेथि बर' सुबुं आफादनि मावफुं मेल जानानै थाङो। बे मावफुं मेला गाहायै बर'कछारि अनसाय गावहायुङारि खुंथायनि गामि जि फारिलाइ मोनसे सरकारा बरननानै होदों दाखालि 2 अक्ट'खालि बिनि सायाव जोङो सावरायो। गोबां सावरायलायनायनि गेजेरजों जों मोनसे बाथ्राखौ रोखा जादों जे जोङो जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादा जोंनि बर' गामिफोरनि सायाव बर'कछारि अनसाय गावहायुङारि खुंथायाव सोसननायनि सायाव जोङो खामानि मावबोबाय थादों आरो बिनि सायाव जोङो जिल्लाफोरनिफ्राय दिनै रिपर्ट लादों। थ' रिपर्ट लानानै जोङो मोनथिदों जे गोबां गामिफ्राव गोबां जायगाफ्राव गोबां मानसिफ्रा बिनि सायाव मोजाङै बुजियाखै जे मारै जानो थांगासिनो दङ, गामिया मारै जामारगोन, काउन्सिलाव मारै हाबमारगोन, नैबे बाथ्रानि सायाव एसे बुजिनो गोनां दङ। ओंखायनो जोङो दिनै मोनसे सिद्धान्त लादों खौसेथि बर' सुबुं आफादा जे जोङो खोब नैबे साननैसोनि गेजेरावनो गासैबो बर'कछारि अनसाय गावहायुङारि खुंथायाव गोलैनो गोनां जि जिल्ला आफादफोर बे जिल्ला आफादफोराव थांनानै बै ओनसोलनि रायजो राजाजों जोङो बिनि सायाव सावरायलायगोन आरो बेयाव गोबां रायजोआ गोनो गोथो जानाय मोनसे बाथ्रा आं बेखौ नैबे मिडियानि गेजेरजों बुंनानै होनो नागिरदों जे गोबाङा जोंखौ सोंलु सोंदों जे गोबां हारसा गामिया जोंनि काउन्सिलाव हाबबाय, नैबे मारै जागोन। बेखौ रोखा जानाया मोजां जे जोंनाव न'खरसेबो बर'नि बादै दस्रा हारिया हाबनाय नङा। थ' बेयाव मोनसे बाथ्रायाल' नैरै जादों जे भिलेज कड 2011 मायथाइनि जि भिलेज कड, बे भिलेज कडखौ बेस खालामनानै जों खामानिखौ मावदों जे रेभिनिउ भिलेजफ्राव गोबां सुब्बाफोर थायो। हमनानै ला ए नामनि गामियाव 10 घर हारसा मानसि दङ, 10 घर बर' मानसि दङ। अब्ला बेयाव बै 10 घर हारसा गामिया जोंनियाव फैनाय नङा, 10 घर बर' गामियाल' जोंनाव फैगोन, खिन्थु बे गामिया जोंनि लिस्टआव थागोन। थ' बियो मोनसे एड्रेस बायदिल' जागोन। नैबे बाथ्राखौ रोखा जानाया मोजां। थ' बे बेलायाव आरो आङो गासैबो रायजो राजाफोरखौ बर'नि गासैबो गौथुमफोरखौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय खावलायनो लुगैदों जुदि बेयाव माबाफोर मोनथिनांगौलगिया दङबा, माबाफोर गोनो गोथो जादोंबा, जिहेतु बर'कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला स्टेट गभर्नमेन्टजों खोब खाथि सोमोन्दोआव दङ आरो जों खौसेथि बर' सुबुं आफादाबो जों खोब खाथि सोमोन्दोआव लानानै सोरखारजों रायलाय खामानिखौ मावबाय थादों। थ' बुजिनो गोनां माबा दङबा जोङो खौसेथि बर' सुबुं आफादजोंबो रायलायनो हागोन आरो बर'कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलजोंबो रायलायनो हागोन। जोङो गासैबो हारि माहारि बर'नि गासैबो अर्गेनाइजेसनफोरखौ मोनसे खावलायनो लुगैदों। बेखौ मोनसे बितर्कआव लाबोनानै मोनसे डिले बेखौ खालामनाङा। जोङो नुदों गोबां गुबुन गुबुन हारिफ्रा पेपाराव बुंनाय, ससियेल मिडियायाव बुंनाय जों नुदों जे जोंनि माहारि थानाय गामिफोरखौ दानख'नांगौ। थ' बिथांमोनहाबो बुजियाखै। थ' बे गामियाव धेमाजियाव मोनसे हाजं गामि जोंखौ बरननांगौ होननानै हाजंफ्रा होननाय जों खोनादों। थ' बेखौ स्पष्ट जानाया मोजां जे बे गामियाव जिहेतु हाजंबो दङ, बर'बो दङ। बेयाव हाजंनि बिथांमोनहा जोंनि काउन्सिलाव हाबनाय नङा। जाय बिथांमोनहा बर' फोलेरनि बिथांमोनहा दंफायो बिथांमोनासो हाबगोन।